जों PK बाबा YouTube चेनेलनिफ्राय स बिथाङा मैया बिथांनि YouTube चेनेलाव मोनसे भिडिअ आपल'ड खालामनानै दोनदों आरो बिथांनि भिडिअ माने बिबारी बसुमतारीखौ बिथाङा रस्ट खालामदों दे बिराद इन्टारेस्टिं जादों बिथांनि बे रस्ट भिडिअआ बेखायनो नोंथांमोना बेखौ माने आपडेट खालामनानै होदों स नोंथांमोना जुदि माने नोंथांमोनाथ' बिबारी बसुमतारीखौ मिथिखागौआनो ओमफ्राय अलस' माने PK बाबाखौथ' नोंथांमोना मिथिखागौआनो बे माने PK बाबाया माने बिबारी बसुमतारीखौ रस्ट खालामदों स नोंथांमोना नायथां मिनिनो ओंखारखागोन नोंथांमोना नायबाथाय गाइस नोंथांमोना नायबानो जाबाय बिथांनि चेनेलाव थांनानै सेकेन्ड आपडेटआनो जादों दिपाली अफिसियेल YouTube चेनेलनिफ्राय स बिथाङा दिनै बिथांनि YouTube चेनेलाव मोनसे भिडिअ आपल'ड खालामनानै बुंनानै होदों माने बिथांनि YouTubeनि फार्स्ट पेमेन्टखौ मोनबाय होनना बुंदों बिथाङा आरो बिथाङा बुंनानै होदों माने बिथांनि फार्स्ट माने YouTubeनि फार्स्ट पेमेन्टआ 15,000 to 20,000 नि गेजेराव मोनदों होनना बुंदों बिथाङा आरो बिथाङा बेखौबो बुंनानै होदों माने बिथांनि YouTubeनि फार्स्ट पेमेन्टखौ मोननो थाखाय माने बिथाङा गोबां प्रब्लेम्सखौ फेस खालामनांदोंमोन होनना बुंदों बिथाङा स येस नोंथाङा जुदि YouTubeआव खामानि मावनानै YouTubeनि फार्स्ट पेमेन्ट मोनोना बेनि फिलिंसानो आलादाखायो गाइस मा बुंनो एकदमबारे अलग नेक्स्ट लेभेलनि फिलिंस फैयो माने बेयाव अके गाइस थार्ड आपडेटआनो जादों बारुंखा प्रडाक्शन YouTube चेनेलनिफ्राय स नोंथांमोनाथ' मिथिखागौआनो दा माने जानुवारि मान्थ सोलिगासिनो दं आरो बे जानुवारि मान्थनिनो माने फार्स्ट उइकआव बे फार्स्ट उइकआवनो माने मोनसे बे YouTube चेनेलाव मोनसे मिउजिक भिडिअ फैगोन जेनिफार डिमारनि एन्ड अलरेडि माने बे मिउजिक भिडिअनि टिजारखौ बे YouTube चेनेलाव आपल'ड खालामनानै होखाबाय स नोंथांमोना जुदि बे माने टिजारखौ नायनोब्लाथाय नोंथांमोना बे चेनेलाव थांनानै नायब्लानो जाबाय आरो नोंथांमोना थाङोब्लाना बे YouTube चेनेलाव साबस्क्राइबार्सआबो खमथार दङ नोंथांमोना जुदि थाङोब्लाथाय बड' सेलिब्रिटी लाइफस्टाइल हेशटेग बड' सेलिब्रिटी लाइफस्टाइल बेखौ टाइप खालामना गारबोबानो जाबाय फोर्थ आपडेटआनो जादों बिथां B-Boysनिफ्राय स बिथां B-Boysआ मैया बिथांनि Instagram एकाउन्टआव मोननैसो स्टोरिसफोर होनानै दं थ नोंथांमोना आं बुंनानै होला बिथाङा मा बुंनानै दं बिथांनि स्टोरियाव बिथांनि स्टोरिखौ नोंथांमोना दिखायना होनि थ नोंथांमोना नाय ये कहाँ पहुँच गया कौन सा ट्रेन है ये इतना जो महंगा दिख रहा है Oh my God बहुत ठंड है यार कहाँ आ गया कहाँ पहुँच गया अभी चल ही रहा है बस चल ही रहा है 2 दिन तक चल ही रहा है